थालांबाय अननानै गसंनानै नोंथांमोननि मोखांखौ दिन्थि हरोब्ला आङो गोजोननाय मोनगोन निउ बङाइगाव ख्रिस्टियान फेल'शिप आरो धालिगाव ख्रिस्टियान फेल'शिप BTR ISL हामबायसै नोंथांमोना जिरायफिननो हासिगोन बे समाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा खोनासंनो थांसिगोन नाथाय बिनि सिगां इसोरनि गाहामै लाखियो खौसे आरज खालामगोन जों बयनोबो इसोरा गोग्गो देहा होथों मोजां दिन बोथोर होथों आरो बिसेस भाबे जोंनि जाय मानगोनां साथाम बुंथिगिरि बिथांमोननि गोग्गो देहानि थाखाय जोङो आरज खालामगोन इसोरा गावनि जिउजों बिथांमोनखौ बोलोग्राहै बाहायथों जाहाथे बिथांमोननिफ्राय फैनाय जि राव बे रावनि गेजेरजों जोङो बेयाव जेसेबां सोलोंगोन खोनासंगोन जिरायनानै जों बयबो इसोरनिफ्राय गिदिर आशीर्बाद मोननो हानाय बादि आरो बिथांमोनजों लोगोसे जाय सानै राव दानस्लायगिरि सानै इन्टारप्रेटार सासेया आसामिसाव दानस्लायगोन सासे जोंनि बिमानि रावाव दानस्लायगोन बिथांमोन सानैनि थाखायबो जों आरज खालामगोन बिथांमोन सानैनोबो इसोरा गोग्गो देहा दान खालामथों आरो जोंनि उइमेन कमिटिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दङ जों बयनोबो इसोरा गोग्गो देहा होथों गोग्गो मेलेम होथों जोङो जाहाथे बे सानथामनि गेजेराव जोंनि जि बिबानफोर दङ बे बिबानफोरखौ जोङो गाहामैनो मावलांनो हायो बेबादि जों इसोरनाव आरज खालामगोन आरो जेसेबां डेलिगेटफोर फैबाय खाथिनि आरो गोजाननि बयनिबो थाखाय जों आरज खालामगोन सोरबा गथ' गथाय लानानै फैदों इसोरा बयखौबो गाहामै लाखिथों बयबो इसोरनि आशीर्बादखौ मोनथों जोङो जाया जेखौ गोसोआव थाबाय अननानै जोङो जिरायनानै गोबाव जाबाय खौसेयै जोङो गसंनानै गुसुङै मास प्रेयार खालामगोन जिरायफिनगोन बिनि उनाव आङो खावलायगोन जोंनि आसामिसनि इन्टारप्रेटार मानगोनां साकल मार्दिया गावनि जायगायावहाय थांगोन जों बेबादि आरज खालामदोनि सोरगोआव थानाय बयनिख्रुइबो बोलोग्रासिन गोथां सोरजिगिरि अनख' इसोर जिखु आफा जों नोंखौ गिदिरथार हामबायनानै बाख्नायदों प्रभु दिनैनि बे मोजां दिन मोजां सम जोंनि जिबनाव नोङो मोननो होबाय प्रभु आफा जों गोबाव समनिफ्राय नेनानै दङमोन आरजजों नेदोंमोन फोथायनायजों नेदोंमोन आसा खालामनानै नेदोंमोन प्रभु इसोर जिखु आफा सान हर जोङो सिन्था खालामदोंमोन डायमन्ड जुबिली माब्ला फैगोन प्रभु आफा नोङो गोथां इसोर नोङो बिश्वासी इसोर प्रभु आफा नों धोरोमनिया इसोर जानायखाय जोंनि बिनायखौ खोनासंनानै गमामायै प्रभु आफा बे डायमन्ड जुबिलीखौ दिनै जोंनि जिबनाव जोंनि मोगथाङाव नोङो मोननो होबाय प्रभु नोंनि गिदिर अननायनि थाखाय नोंखौ हाजासे हामबायदों प्रभु आफा जोङो दानो नोंनियाव प्रार्थना खालामदों दिनैनिफ्राय लानानै रबिबार मोनाबिलिसिम सानथाम जोङो सोलोंगोन नोंनि बाथ्राखौ प्रभु आफा जिउनि बाथ्रा जि बाथ्राखौ जोङो सानफ्रोमबो खोनाब्लाबो माब्लाबाबो गोजाम जानानै थाङा प्रभु इसोर जिखु आफा सानफ्रोमबो जोंनि थाखाय गोदान गोदान प्रभु आफा नोंनि बाथ्राया फैयो प्रभु बिनि थाखायनो बे नोंनि बाथ्राखौ सोलोंनो थाखाय जों साफ्रोमनोबो नोङो गोग्गो देहा दान खालामदो प्रभु आफा जोंनो नोङो मोजां बोथोर होदो प्रभु जोङो खौसेयै जिरायनानै नोंनि रावखौ सोलोंनो हानाय बादि बोलोग्रासिन अनख' गोथां इसोर जिखु आफा जोंहा जे साथाम बुंथिगिरि प्रभु आफा नोंजों सायख'जानायफोर जोंनि मोखाङाव दङ प्रभु बिथांमोननो गोग्गो देहा नोङो दान खालामदो जाहाथे प्रभु बिथांमोननि गेजेरजों जि राव नोङो लाबोगोन बे रावा थारैनो गोथां राव आरो जोंनि जिबनाव खामानि मावग्रा राव जानो हायो मानोना प्रभु नोंनि बाथ्राया फाथनैबो बावनो हानाय गोबौ थुंग्रिनिख्रुइबो गोबौसिन बेगेंसिम आरो बेगेंनि सिङाव थानाय मेलेमसिम बौहैनो हाग्रा सक्ति दङ प्रभु आफा बेनिखायनो बे बाथ्राखौ जोङो सोलोंनानै जोंनि जिबनाव गिदिर आशीर्बाद मोननो हानाय बादि साथाम बुंथिगिरि आरो बिथांमोननि रावखौ दानस्लायगोन जाय सानै दानस्लायगिरि दङ बिथांमोनजोंबो लोगोसे थादो बिथांमोननोबो गोग्गो देहा होदो प्रभु इसोर जिहु आफा जोंनि जेसेबां डेलिगेटफोर गोजाननिफ्राय खाथिनिफ्राय फैबाय गथ' गथाय लानानै फैदों गावबा गाव न' नागारनानै प्रभु नों बयजोंबो लोगोसे थादो जायफ्रा गाव गावनि न' नागारबोबाय बिथांमोननि न'खरखौबो नोंनो बेंदो फैदो प्रभु दसे उनाव जोङो नोंनि राव सोलोंसिगोन प्रभु नोंनि आत्माजों नोङो सुफुंदो आरो प्रभु नोंनो गासैखौबो बेंनानै लादो बे गासै आरजखौ हाजासे हामबायनायजों जोंनि सासेल' बोखांग्रा नासरथिया प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव बिबाय आमेन हामबायसै अननानै बयबो गावबा गाव जायगायाव जिरायफिनदो बे समाव आङो जोंनि
मानगोनां आलासि बिथांखौहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ जोंनि सिगाङाव लाबोनो खावलायनाय जाबाय बिथांजों लोगोसे जोंनि राव दानस्लायगिरि बिथांखौबो आङो खावलायबाय सिगाङाव फैनो थाखाय Now may I request our guest speaker to come forward and deliver the word of God. Beloved Boro sisters and brothers in Christ. There is great joy in my heart as I stand and join you in celebrating this historic occasion. All glory to God for this day. And I want to express my heartiest congratulations to the Women Committee of BBCA. My prayer is this, that all of us, as we spend 3 days together, God will speak to each one of us with a message to go forward. सानथाम बे फारिलाइनि गेजेरजों जोङो इसोरनि बाथ्राखौ नायनाय सावरायलायनाय सोलोंलायनायनि गेजेरजों साफ्रोमनिबो जिबनाव बेबायदि गोजौ फारसे दावखोलांनो बिरखोलांनो बे रादाबा बयनिसिमबो सहैथों होननानै आं इसोरनियाव आरज गाबदों I am very conscious you have been sitting here for 2 hours, but please bear with me. We will finish soon. Keep your hearts open to God, and I know He will speak to us. आं नोंथांमोननि बेवहाय दासिमाव घन्टा मोननैसो जिरायनानै जे खस्थ' मोननांदों बेखौ आङो मिथिगौ दा बेनिखायनो आङो दिनै बे मोनाबिलि समाव आङो गोख्रै आरो गुसुङै इसोरनि बाथ्राखौ बुंनानै दोननो हास्थायदों Reaching higher with God's strength is the grand theme of this Diamond Jubilee. इसोरनि बोलोजों बेबायदि गोजौसिनाव बिरखोलांनाय बे बिसया बे डायमन्ड जुबिलीनि मोनसे गोनांथार आयदा You know, it's always good to look at the Bible passage in its context. आरो बेयो जोंनि थाखाय बे बाइबेल खोन्दोआ माब्ला माब्रै मानि थाखाय नायजादोंमोन रायथिरोदोंमोन But along with the warning, Isaiah also proclaimed the grace of God. बेबायदि सांग्रां खालामनाय एबा वार्निं होनायजों लोगोसे बियो इजराइलारिफोरनो माखासे बेबायदि आसानि रादाबखौबो बियो होदोंमोन God was determined to bless them even if they had turned away from him. जुदियो इजराइलारिफ्रा जुदायारिफ्रा इसोरनि गोजानाव बेबायदि थांदोंमोनब्लाबो इसोरा बिसोरखौ बोर होनो थाखाय थिरांथा खालामदोंमोन See, that's how we find in chapter 40 God's word of encouragement and comfort to the people. आरो बै जुदायारि इजराइलारिफोरनि थाखाय इसोरनि बेबायदि मोनसे गोजोनग्लायनायखौ He's out to the people and he says, जिसाया गावनि मानसिफोरखौ बियो गाबज्रिनानै गाबख्रावनानै बुंदोंमोन Do you not know? Have you not heard? The Lord is the everlasting God. नोंसोरो मिथियाखैमोन खोमा नोंसोरो मिथिया नामा जे बे इसोरा बेयो अनजिमा गैयै सासे इसोर होननानै He has no beginning and no end. बे इसोरहा जागायजेननाय आरो जोबनाय गैया He is the creator of everything. आरो बे इसोरानो गासैनिबो सोरजिगिरि He has unlimited power. आरो बिनि गोहो आरो बोलोफ्रा बेबायदि सिमा गैया And his understanding is unsearchable. आरो बिनि गियानफोरखौ बेबायदि नागिरनो बिजिरस'नो हाया He does not faint or grow tired. बेयो मेंग्लिया आरो लेलायनानै थाङा
what is amazing is this, बे that मा एसे सोमोनांथाव बाथ्रा बेलाय Isaiah points out that this great God reaches out to the people. आरो जिसे नाबिया नैबे बेबायदि सासे सोमोनांथाव बोलोग्रा इसोरा जे गावनि मानसिफोरनि थाखाय बेहा बेबायदि अननाय दं बे बाथ्राखौनो बियो मिथिहोदोंमोन फोसावदोंमोन When we are physically, emotionally, spiritually weak, He increases power. बे इसोरा बेबायदि गावनि मानसिफोरखौ जेब्ला मानसिफोरा देहायारि बिथिङाव आबेगारि बिथिङाव जिउआरि बिथिङाव गासैबो बिथिङाव लोरबां जायो बेबायदि लोरबां जानाय मेंग्लिनाय समाव बे इसोरा बेयो फेदेरनो आरो बोलोगोरा खालामनो हायो Isaiah says, even young men can grow tired and fail. जिसे नाबिया बुंदोंमोन जोहोलावफ्राबो मेंग्लियो आरो लेलायनानै गोग्लैयो होननानै But those who hope, who wait upon God will never. नाथाय जाय मानसिफोरना इसोरनियाव भरसा खालामो बिनियाव लामा नायो बिसोरो माब्लाबाबो फेलें जाया मेंनाय नङा होननानै Therefore, trusting and hoping in the Lord is the key to get into, to receive God's power. दा जोङो बेबायदि इसोरनि बे गोहोखौ बे बोलोखौ मोननो थाखाय मोनसे राहा लामाया बेनो जे जोङो इसोरनियाव भरसा खालामनाय आरो फोथायनाय He will renew our energy when our own resources fail. जेब्ला जोंहा गावहानो थानाय गोहो बोलोफ्रा जेब्ला फेलें जायो बेबायदि समाव बे इसोरा जोंनि बोलोफोर मेंनाय समाव बियो जोंनो गोदान बोलो होयो That is how, dear brothers and sisters, as we celebrate 75 years, we look back and see God's faithfulness and His everlasting strength has brought us to this day. जोङो दिनै बे 75 बोसोरनि हिराथि रंजामाखौ फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि थाबोनाय गारबोनाय समफोरखौ जों नायहरनि आरो जों गोसोखांनि बे थांनाय गोलाव समफ्राव इसोरा जोंखौ फोथायजाथावै जोंखौ जोंनि दुखु सुखु गासैबो समफ्राव माबायदि जोंखौ दैदेनबोखो गावनि बेबायदि अनजिमा गैयै अननायजों As we look forward to the future, this same everlasting God is ready to empower us so that we can reach higher with God's strength. आरो नैबे अनजिमा गैयै जोंनि इसोरानो जोंनि फैबाय थानाय जोंनि सिगां थांनांगौ जोंनि जिउ लामायावबो जोंनो नांनाय जोंनो गोहो बोलो बे इसोरानो जोंनो आवगायलांनो आरो इसोरनि बोलोजों गोजौसिनाव बिरखोलांनो बियो सहाय खालामगोन This is God's promise for you, dear Boro sisters in Christ. आरो नैबेनो इसोरनि मोनसे समायखिरा ख्रिस्टनाव अनजाग्रा आंनि बिब' बिनानावफोर Reaching higher with God's strength, however, cannot just happen. नाथाय बे इसोरनि बोलोजों जों गोजौसिनाव बिरखोलांनाया बियो ओरैनो हारसिङै जानानै फैनाय नङा I believe the Bible has shown how to go about. आं फोथायो बाइबेलाव जोंनो इसोरा जोङो बे इसोरनि समायखिरा लानाय बायदि जों माबोरै आवगायलांनो हायो बेखौ इसोरा जोंनो बाइबेलनि गेजेरजों दिन्थिदों So tonight, for the rest of the time, we will consider this. दा जोङो बे समनिफ्राय जोंहा जिखिनि समय दङ बेयावहाय जोङो बे आयदाखौनो जोङो एसे ध्यान खालामगोन Reaching higher with God's strength begins when we believe in Jesus Christ. इसोरनि बोलोजों जोङो गोजौसिनाव बिरखोलांनाया बेयो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायनिफ्राय जागायजेनो We will now read, I'll ask brother here to read Luke 13, 10 to 17, and we will hear a story of a woman who believed in Jesus Christ and went higher in God's strength. जोङो दायो बे समाव जोङो लुकासनि 13 बालाबनि 10निफ्राय 17 सिरिसिमाव आङो बेखौ बर' रावै फरायगोन जेराव जोङो सासे आइजोनि बाथ्रा जों मोननो हायो सासे गोग्लैसोनाय बेबायदि सैनांनाय गेब्लेनाय गोदोनाय सासे आइजोआ इसोरनि अननायखौ मोननानै माबायदि बेयो दावगालांनो हादोंमोन जोङो बे बाथ्राखौ जोङो बेयाव जों फरायगोन आङो फरायनि जिसुनि मुङाव
साबातनि सानाव जिसुआ गंसे खुलुमग्रा न'आव फोरोंदोंमोन बेयाव सासे हिनजाव दंमोन बादुआ जिउ हमजानानै बियो बोसोर 10 बोलो गैयै जानानै दंमोन बियो बियो गावखौ फोथोंनो हाथारामोन जिसुआ बिखौ नुनानै गावनि खाथियाव लिंहरनानै होनदों आइ नों नोंनि बोलो गैयैनिफ्राय गबाय जिसुआ गावनि आखाइफोरखौ बे हिनजावनि सायाव दोनदों आरो बे समावनो बियो गोथों जानो हादों आरो बियो इसोरखौ बाख्नायदों जिसुआ साबातनि सानाव सोखानायनि खुलुमग्रा न'आव थानाय हादांग्राफ्रा बोराबनानै मानसिफोरखौ होनदों खामानि मावनो थाखाय सानफोर दं बिनिखाय साबातनि सानाव फैयालाबानो बे सानद'नि गेजेरावनो फैनानै सोखाजानो हागौ फोरबोआ बुंफिनदों दिन्थिफ्लाग्राफोर नोंसोरनि साफ्रोमबो गावनि मोसौ एबा गादाफोरखौ साबातनि सानाव गलिनिफ्राय खेवनानै दै दौहैयाना अब्ला नै आब्राहामनि जोलैनि बे हिनजावखौ सैताना बोसोर 10 खानानै दोनदोंमोन बे खाजानायनिफ्राय साबातनि सानाव बियो खेवजानाया माबा हामा जाबायना जिसुनि बे बाथ्रायाव बिनि बिसारुफ्रा बयबो लाजि मोनदों नाथाय बिनि सोमो गोनां हाबाफोरखौ नुनानै मानसिफ्रा रंजादों Who was this woman? No name, just a woman. बे आइजोआ सोरमोन बेखौ जों मिथिया मानोना बे आइजोनि मुं गैया खालि लिरनायल' दङ सासे आइजो होननानै She's described as somebody bound by Satan for 18 years. आरो बे आइजोखौ बेबायदि सिनायथि होनाय जादों बे सासे आइजोमोन जि आइजोआ 18 बोसोर बेयो सैतानजों बेबायदि खाख्रब जानानै दोनजादोंमोन She was bent over, unable to stand straight. बेयो ओरैबायदि सैनांदोंमोन बेयो गुग्रुबनानै थानो गोनां जादोंमोन जे बेयो गावखौ थोंगोर खालामनो हायामोन Did anyone care for this woman? Did anyone care for this woman? आरो बे आइजोखौ बेबायदि सोरबा बेखौ जोथोन खालामोमोन खोमा Probably not because she was a woman. जानो हागौ बेखौ बेबायदि जोथोन लाग्रा बेबायदि रावबो गैयामोन मानोना बे सासे आइजोमोन In the days of Jesus, women were not considered of much value. जिसु ख्रिस्टनि समाव आइजोफोरखौ बांद्राय बेबायदि बेसेन होनाय जायामोन They were oppressed by religious and social restrictions. धोरोमारि आरो समाजारि बिथिङाव बिसोरखौ गोबां बिथिङाव बेबायदि रायथानाय खाबथानाय दंसोयोमोन Did you know a common prayer recited daily by Jewish men those days went like this? Lord, I thank you that I am not a woman. नोंथांमोना गोसोआव दङना जे बै समावहाय जिहुदिफोरनि धोरोम गुरुफ्रा बेबायदि आर'ज बुंनानै बेबायदि आर'ज खालामोमोन जे प्रभु आं नोंखौ साबायखर होयो मानोना आङो सासे हिनजाव एबा आइजो नङा होननानै In synagogues, places of worship, women were not allowed to worship, but they were allowed to worship, but they were asked to sit in a separate area hidden from men. बै समाव जिसु ख्रिस्टनि समाव आइजोफोरखौ बेबायदि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय समाव गसंनायनि थिग जायगा नङामोन Perhaps she really wanted to see this new teacher called Jesus because she had heard so much about him. नाथाय बे सहिनांनाय आइजोआ ओरैबायदि मोनसे हास्थायनायजों बे इसोरखौ खुलुमग्रा सिनागगाव बियो फैदोंमोन जे गोबां समनिफ्राय गोबां मानसिफोरनिफ्राय बियो जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै बे खोनादों बेनिखायनो बे सासे गोदान फोरोंगिरिखौ नायनो लोगो मोननो हास्थायनायजों फैदोंमोन So she thought maybe nobody will see me, and she was standing there at the back side of the temple. आरो बे आइजोआ बेनिखायनो बे खुलुमग्रा न'नि उनथिंजाय मोनसे जायगायाव बियो गसंनानै दङमोन Verse 12 says, but Jesus, who was in the front teaching, saw her. नाथाय जिसु ख्रिस्ट जाय जिसु ख्रिस्टआ बेबायदि सिगाङाव थानानै फोरोंदोंमोन बे सिगाङाव थानानै फोरोंनाय जिसु ख्रिस्टआ बे खनायाव उनाव गसंना थानाय आइजोखौ नुहुरदोंमोन Immediately, Jesus recognized her suffering, her deep need. आरो बे जिसु ख्रिस्टआ जेब्ला बे आइजोखौ नुदों बेयो सिनाय मोनदों बे आइजोआ बेसेबां सैनांनानै दङमोन आरो बे आइजोआ बेसेबां बेबायदि
हेफाजाबनि गोनांथि जादोंमोन बेखौ जिसु ख्रीष्टआ मोनदांदोंमोन मिथिदोंमोन You read the passage carefully and you notice that Jesus stopped his teaching to attend to the need of this bent woman. जोङो नैबे बाइबेलनि खोन्दोआव जों मोजाङै फरायनानै मोजाङै ध्यान खालामब्ला जों नुनो मोनो जे जिसु ख्रीष्टआ सिगाङाव थानानै फोरोंबाय थानायखौनो बियो दोनथ'नानै बे आइजोनिथिं बियो नायहरदों आरो बे आइजोनि गोनांथिनि थाखाय बियो बेबायदि सानदों आरो मावदों He called her forward. Come. आरो जिसु ख्रीष्टआ बे आइजोखौ बुंदोंमोन जे नोङो फै Imagine her reaction. बे समाव बे आइजोनि बेबायदि फिनजाथायफोरा माबायदि जागोन जों एसे साननानै नायनि Me? Is that Jesus calling me? Full of fear, full of joy, heart pounding. She responds and comes towards the front to Jesus. बे आइजोआ जेब्ला जिसु ख्रीष्टजों बियो लिंहर जादों गाबज्रि जादों बे समाव बे आइजोनि अबस्थाया माबायदि जागोन माबायदि सानगोन बेलाय आंखौ गाबज्रिदों जिसुआ आंखौ लिंदों आंखौ लिंहरदों बेबायदि मोनसे रंजानाय जों बियो उसिग्लायनाय जादोंमोन बे समाव We can imagine that morning, everyone's eyes on this bent woman, total silence and watching what's going on. जोङो सानहरनो हायो जे बेबायदि जानाय समाव मानसिफोरा गासैबो जानो हागौ गासैबो सिरि स्राय जानानै मा जाथाय जादों बेखौहाय बयबो गोमोहाबनायजों बयबो नायदोंमोन No, she didn't run away or hide. She didn't think, what will others think of me? बे आइजोआ जेब्ला जिसुजों लिंहर जादों गाबज्रि जादों बे समाव बेयो बहाबा खारखोमालांनो नङाब्ला बेबायदि बे जायगानिफ्राय एरायनो बेबायदि सानाखै Nothing was going to stop her from going forward to Jesus. नाथाय बे आइजोआ जिसु ख्रीष्टनिथिं फैनायनिफ्राय मोनसेबो बिसयफ्रा बेखौ होबथानानै दोननो हायाखैमोन Jesus was calling her. She had to respond. जिसु ख्रीष्टआ जिहेतु बे आइजोखौ गाबज्रिदों ओंखायनो बे आइजोआ जिसुनि लिंनाय गाबज्रिनायाव बियो फिन होनो नांगोन So this woman bent over for 18 years. By the way, how do you think she walked? 18 बोसोर गाहाम थोंगोर जानो हायै आइजोआ जेब्ला जिसुजों गाबज्रि जादों जेब्ला जिसुनि लिंनायखौ खोनानानै फैदों बे समाव बेनि अबस्थाया माबायदि जागोन नोंथांमोना साननानै नायसाय She hardly saw faces, only the feet of people. जों साननो हायो 18 बोसोर गाहाम बेबायदि थोंगोर जानो हायै आइजोआ जिसुनि खाथियाव फैब्ला खिजाने बियो बै थुबुर जानाय मन्दिरनि इसोरखौ खुलुमग्रा जायगानि मानसिफोरनि आथिंफोरखौल'सो बे नुदोंमोन खिजाने She came closer to Jesus and stood near him. आरो बेयो जिसु ख्रीष्टनि खाथियाव बेयो फैदोंमोन And she hears these words of Jesus. आरो जिसु ख्रीष्टनि खाथियाव जेब्ला फैदों बेयो नैबे बाथ्राफोरखौ बेयो खोनादोंमोन Woman, you are set free from your infirmity. आइ नों नोंनि बोलो गैयिनिफ्राय गबाय होननानै जिसु ख्रीष्टनि बुंनाय बाथ्राखौ If you study the Bible well, the word woman in those days, it was translated into Greek. It meant with respect, something like madam. It was with respect Jesus called her woman. बै समाव जेब्ला वुमेन होननानै आइजो होनना बुंनाय जायो बेयो मोनसे सन्मान होनानै गाबज्रिनाय मुंख'नाय बेयो मोनसे सोदोब जायोमोन गुबै सोदोबनि सोदोबथिखौ नायनो थांब्ला आरो नैबे सोदोबखौनो जिसुआ बाहायनानै बे आइजोखौहाय गाबज्रिदोंमोन लेंहरदोंमोन You know, then Jesus did something unusual. He touched her. आरो मोनसे सरासनस्रा नङै खामानि जिसुआ मावबोदों बे आइजोखौ जिसुआ गावनि आखाइजों बियो दांदों He touched this crippled, helpless woman out of deep compassion for her. आरो बेबायदि गोबाव बोसोर सैनांनाय खुज्रि जानानै थानाय थोंगोर जानो हायै बे आइजोखौ गावनि गोरबोनि अनखांनायजों अननानै बेखौ दांदोंमोन Bible scholars there tell this action of Jesus was unusual. आरो बाइबेल बिजिरग्रा पण्डित बिथांमोना बुङो जे बे सानाव बे आइजोनि थाखाय जिसु ख्रीष्टनि मावनाया बेयो सरासनस्रा नङामोन
जाबाय थाग्रा जाथाय नङामोन. The laying of hands conferred meant conferring of blessing. Jesus was blessing her. सोरबा सासे मानसिखौ बेबायदि दांनाय माने आरो बै समाव जिसु ख्रिस्ट बे आइजोखौ दांनाया बे आइजोखौ बेबायदि गोजोनग्लायनाय आरो बोर होनायनि मोनसे सिन दिन्थिनाय जादोंमोन. However, a man did not touch a woman in public. That was taboo. नाथाय बै समाव जिहुदिफोरनि समाजाव बिसोरनि धोरोम खान्थियाव बेबायदि आइजोफोरखौ सासे हौवा मानसि दांनाया बेयो बिसोरनि खान्थि नङामोन. Do you realize Jesus was breaking traditions here to set a woman free from bondage and give her wholeness? आरो बे आइजोखौ सोखानो थाखाय आरो खाख्रबनानै सैनांनायनि खाख्रब जानायनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय सोलिबोबाय थानाय जे खान्थि बेखौ जिसु ख्रिस्टआ बे सानखालि बियो सिफायदों. Jesus was risking his own reputation to heal this woman. आरो बे आइजोखौ सोखानो थाखायनो जिसु ख्रिस्टआ गावनि मान सन्मान नस्थ जागोन ना मा जागोन बे गासैबो रिस्कखौ बियो लादोंमोन. And immediately the miracle took place. She stood straight. आरो लोगो लोगोनो मोनसे सोमोनांथाव जाथाया जादों. बे जाबाय बेबायदि गावखौ थोंगोर खालामनो हायै बे सासे आइजोआ जिसु ख्रिस्टनि अननायखौ मोननानै बियो थोंगोर गसंनो हादोंमोन. One touch of Jesus was enough for this bent woman to stand straight. आरो बे गंजंनानै खुज्रि जानानै थाबाय सैनांनाय बा आइजोनि थाखाय जिसु ख्रिस्टनि खनसेल' दांनायानो थोजासे जादोंमोन. Beloved brothers and sisters, when Jesus touches us, ख्रिस्टनि अनजाग्रा बिदा फंबाय बिनानावफोर जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोंखौ दाङो he touches our hearts, our body, our mind and our spirit, we are set free. बे इसोरा जोंखौ जोंनि जिउ मोदोम बे गासैखौबो बियो दाङो आरो जोंखौ गासै बेबायदि खाजानायफोरनिफ्राय बन्दिनिफ्राय बियो जोंनो उदांस्रि होयो. No matter how big our problems, nothing can hold us down. जायखि जाया रोखोमनि जेंनाफ्रा जोंखौ हमथानानै लाखिनो हाया बा आरो बे इसोरा जोंनि गासै बेबायदि आनजाद बेबायदि सैनांनाय she praised God. आरो Hallelujah. जेबो गिनाय आरो जेबो सन्देह लायालाबा बे आइजोआ इसोरखौ बाख्नायनो हमासै. But did everyone rejoice with her? But did everyone rejoice with her? नाथाय बै खुलुमग्रा न' जथुमनाय मानसिफोरा बे आइजोजों लोगोसे रंजादोंमोन ना? The leader of the synagogue was so angry and scolded her. आरो बै खुलुमग्रा बेबायदि न'नि सिनागगनि जाय दैदेनगिरिफोर बिथांमोना बे जाथायनि सायाव आरो बे आइजोनि सायाव बिसोर रागा जोंदों. There are 6 days for work. Why did you not come there and be healed on those days? आरो माखासे बाथ्राफोरजों बिसोरो सोंखारिदों जे बै गुबुन सानफोराव मानोथो फैयाखै? Jesus interrupted and exposed his hypocrisy.
आरो जिसु ख्रिस्टआ बिसोर बेबायदि बाथ्रा बुंनायनि गेजेराव जिसु ख्रिस्टआ बिसोरनो फिन होदों आरो बिसोरनि दिन्थिफ्लाग्रा बे आखुथायखौ लानानै बिसोरखौ बाथ्रा बुंदों. He said, don't you also take out your oxen and donkeys for a drink of water on Sabbath day? साबातनि सानाव नोंसोर मालाय नोंसोरनि बेबायदि मोसौफोरखौ गादाफोरखौ बेबायदि दै दौनो थाखाय नोंसोर दिहुना ना? For 18 years, this woman has suffered. If there's mercy for donkeys on the Sabbath, wasn't she entitled to be healed on the Sabbath? 18 बोसोर गाहाम 18 बोसोर गाहाम बे सैनांनाय आइजो बेयो सैनांनानै दंमोन. नोंसोरो जुदि बे नोंसोरनि मोसाफोरखौनो नोंसोरो अनखाङोब्ला बे आइजोहा सोखाजानायनि मोन्थाय गैयाना? And it's amazing how Jesus used a special word to address her. आरो बे समाव जिसु ख्रिस्टआ बेबायदि मोनसे गोनांथार बाथ्रा बियो बाहायनानै बुंदोंमोन. He called her daughter of Abraham. जिसुआ बुंदोंमोन आब्राहामनि बिसाजो. In those days, only women were considered sons of God. बै समाव In those days, only men were considered sons बै of समाव God. खालि हौवा मानसिफोरखौल'सो इसोरनि फिसाफोर होननानै बेबायदि गनायथिनाय जायोमोन. But here, Jesus was saying, women are also daughters of God. Hallelujah. नाथाय बे सानाव बे आइजोखौ जिसु ख्रिस्टआ बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों जे बेबायदि इसोरनि बिसाजो होननानै आरो बेजों जों मिथिनो हायो जे आइजोफ्राबो इसोरनि बिसाफोर. Jesus restored to her rightful place. आरो जिसुआ बै समाव बे आइजोखौ बिनि जे अधिकार मोन्थाय दङ बे मोन्थायखौ बिनो होदोंमोन. This bent over women is transformed. आरो बे सैनांनाय बे थोंगोर जानो रोङै आइजोनि जिबना गेदेर सोलायनाय फैदोंमोन. She is also not only healed but given a new identity as a daughter of God. बे आइजोआ बे सानखालि गावनि गोबाव बोसोर सैनांनायनिफ्राय खालि सोखाजादों सख'जादों बेल' नङा नाथाय मोनसे गोदान सिनायथिबो मोनदोंमोन. बे जाबाय बियो इसोरनि बिसाजो. You know, she believed in Jesus Christ and she was now ready to reach higher. जेब्ला बे आइजोआ जिसु ख्रिस्टखौ बेबायदि फोथायदों आरो जिसुनि लिंनायाव फिन होदों बियो बेबायदि इसोरनि बिसा बियो जानो हादों. सासे गोदान मानसि सोलायनाय मानसि बे जादोंमोन. Dear sisters, अनजाग्रा बिब' बिनानावफोर, where do you stand this evening before God? जोङो इसोरनि सिगाङाव जोङो दङ. Are you free? नोङो गहोजानाय अबस्थायाव दङ ना? Or are you bent over with doubt and unbelief and with your own sin? ना नोंथांनि जिबनावबो दिनैबो बायदिसिना पाप आरो गुबुन गुबुन बेबायदि गोनो गोथो साननाय फोथायै बेबायदि बिसयफोरजों ना नोंबो बै 18 बोसोर गाहाम खुज्रि जानानै सदब जानाय आइजो बायदि अबस्थायाव दाबो दङ? You know, Christ has come to set us free. नोङो मिथिगौ ना ख्रिस्ट'आ नोंखौ उदां खालामनो थाखाय फैदों. This is the good news that Jesus brought. आरो बेनो जिसु ख्रिस्ट'नि जोंनि थाखाय बेबायदि लाबोनाय गाहाम रादाबा. The Gospels tell this story. आरो गाहाम रादाबा बे सल'खौ जोंनो खिन्थायो. Paul and the other epistle writers explain this in detail. आरो थोनहर जानाय पल आरो गुबुन गुबुन थोनहर जानायफोरा बे बाथ्रा आरो बे आयदाखौनो बिसोरो बेबायदि गुवारै बेखेवसारनानै होलांदों. Paul explains in 2 Corinthians 5:17, therefore, if anyone is in Christ, she is a new creation. The old has gone, the new has come. नै करिन 5 बालाब 14 सेरियाव थोनहर जानाय पलआ बेबायदि लिरदों बेबायदि बुंदों. बेनिखायनो सोरबा ख्रिस्ट'जों खौसे जाबायब्ला बियो गोदान जायो. गोजामा थाङो गोदान जायो. You know, this new life is absolutely important to begin our Christian life.
आरो जोंनि खृष्टान जिउ खांलांनायाव नैबे बिसया खोब बेयो गोनांथार This new life is the beginning to live a life that can make us go higher and higher. आरो ख्रिस्टनियाव बेबायदि गोदान जिउ लानाया जोंखौ बेबायदि गोजौनिफ्राय गोजौआव दैखोलांनाय आरो गोजौनिफ्राय गोजौसिनाव आवगायलांनायाव बेयो गोनांथार This great salvation we have in Jesus is thorough and complete. आरो जिसु ख्रिस्टनियाव जोंनि बासायजानाया बेयो आबुं I just want to bring out just 1-2 points here. The blood of Jesus Christ, receiving the salvation of Jesus Christ, His blood has cleansed us from all sin. जों बेखौ मिथिनांगौ जेब्ला जों जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै जोङो फोथायबाय आरो नाजावबाय जे जिसु ख्रिस्टनि थैया जोंनि गासैबो पापखौ बियो सुस्रायो I read about a Japanese high scholar who was not a Christian. सासे जापाननि सासे सान्थौगिरि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिगौना जायया बियो ख्रिस्टियान नङामोन He became a Christian. नाथाय बियो सासे ख्रिस्टियान जादों And then he said this. आरो बिथाङा बेबायदि बुंदों I have studied Buddhism. I have seen the world. I am so fortunate to know Jesus. बिथाङा बेबायदि बुंदों जे आङो माखासे बेबायदि धोरोमफोरनि धोरोम बिजाबफोरखौ आं फरायबाय नायबाय नाथाय आङो बेबायदि जेरावबो नुवाखै जे सासे इसोरा बियो जोंनि पापनि थाखाय गावखौ बुलि होनानै थै फसरदों आङो बे ख्रिस्टखौ मिथिनाया बेसेबां खाफाल गोनां होननानै बिथाङा बुंदोंमोन Believe this, there is no sin that cannot be covered by the blood of Jesus Christ. जोङो बेखौ मिथिनांगौ आरो जों फोथायनि जे बेबायदि पाप गैया जेबायदि पाप गैया जायखौ जिसु ख्रिस्टनि थैजों सुस्रांजानाय जाया The second thing in this salvation is this, that Jesus Christ justifies us. आरो नैथि खोथाया बे जे जिसु ख्रिस्टनिया सानजानाय जायो बिनि थैया जोंखौ धोरोमिया खालामो Romans 5:1 says we have made peace with God because of Jesus Christ's death. रोमारि बाबा लाबसेयाव लिरनाय दङ जे जिसु ख्रिस्टनि थैनि गेजेरजों Romans 5:1 बासिरियावहाय that we have made peace with God through our Lord Jesus Christ. जिसु ख्रिस्टनि गेजेरजों इसोरजों जों बेंज्लायनो हाबाय जों बे बाथ्राखौ मोननो हायो You know, it's this. We don't look like we're sinners anymore because we are covered by the blood, by the righteousness of Jesus. आरो बिनि ओंथिया बेनो जे इसोरा जोंखौ जेब्ला नायो जों जिसु ख्रिस्टखौ फोथायना नाजावनाय मानसिफोरखौ जेब्ला नायो बे इसोरा जोंखौ आरो बेबायदि पापी होननानै बियो नुबावलिया मानोना जोङो जिसु ख्रिस्टनि थैजों जों सुस्रांजानाय जाबाय गोदान मानसिखौ नोंसोरो गानदो आरो नोंसोरनि गोजाम बेबायदि देहाखौ नोंसोरो बेबायदि बोखारदो We will talk about this tomorrow, but this is one of the most wonderful things to be a Christian. We don't remain the same. जोङो बे आयदाफोरखौ जों गाबोन हालागै जों एसे सावरायबावगोन नायबावगोन नाथाय बे जोंनि थाखाय मोनसे गोनांथार आयदा जे जों जिसु ख्रिस्टखौ फोथायना नाजावनायनि गेजेरजों जों जेब्ला गोदान जायो जों एखे जाबाय थाया We begin to have a new heart, a new mind. जोङो गोदान गोसो जों मोननो हायो We are changed from glory to glory. आरो जोङो महिमानिफ्राय महिमायाव जोङो गुस्लायलांबाय थायो Finally, I'll just mention one more thing. आङो मोनसे आयदा मोनसे बिषय आं बुंबावनो हास्थायदों The salvation that Jesus Christ has given makes it possible for the Holy Spirit to dwell in us. आरो बे जिसु ख्रिस्टनि जोंनो होनाय बे बासाय जानाया परित्राना बेयो इसोरनि गोथार जिउआ जोंनियाव फैनो आरो जोंजों थाफानोखौ बेयो हाथाव खालामो बेखौ जाहोयो Paul says the Holy Spirit is like a seal of ownership. पौला बुंदों जे बे गोथार जिउआ बेयो मोनसे सिल बायदि जि सिलानाखि बिगोमा आखौहाय फोरमायनाय जायो That we belong to Jesus, not to the devil anymore. जोङो जिसु ख्रिस्टनि जाबाय आरो जोङो सैताननि नंबावलिया
What is amazing is when Jesus was still alive, he said, "It is better I go away. I will send you the Holy Spirit. He will dwell in you." 예수 그리스도와 가우코 포타그라 아르 가우니 셀라포르고 부르면 제 아가 능선이프라이 탕내야 비에 무장스 마누나 제블라 아가 능스고 나가나네 당근 아가 사세 능스고 소하이 칼람그라 지우 아 능선을 헛근. Brothers and sisters, the Holy Spirit lives in us. He helps us. He comforts us. He teaches us. 비다 봉바이 비비나 나콜 언자그라 포르정어 비고 미친랑고베 이선이 그 탈지와 비에 정정 타파나네 저고 너희데는 정고 만자여 정고 퍼릉을 He never leaves us alone. 비 이선이 지와 정고 마블라바보 비에 나가나네 정고 할신 칼라마. In fact, the Holy Spirit, the helper, Jesus called him the helper, is the one who enables us to live this new life in Jesus, in Christ. 배 지수 그리스도의 조반바디 지그 다르지고 이소라 정너 허여 배 이선이 그 다르지고 저거 그단 지본 라나네 베베디 그단 베베디 지우라모 한티랑너 베정고 소화이 칼라모 너희됐네. This amazing salvation is given totally free by grace and makes it possible for every believer to rise up higher. 아르 메이선의 서머낭타 온라이정 허자나이 지 바사이잖아이 배 바사이잖아이네 계절정 이소라정 너베베디 뭘 허여 해파잡 허여 제 정어 그단 지우 강나나이 거저우니 프라이 거저우신 자태정 아우가이랑너 빌컬랑너 하여. By the way, having Jesus in your heart cannot be done by your pastor, your parents, or others, no matter how much they love you. 능선의 설계된 타나이 능선의 대den기리 벌 파스토벌 자기자야 자나하고 비스는 비탕문아 능고 비스방 오나 비에게 될 바트라농아. Every person has to do it himself or herself. 아르 정어 자프런 번 너희베 가만히 그 정어 마우는 낭은 가오가 원해정 마우는 낭은. I met a man by the name of Dinesh in Delhi many years ago. 그 바우보스네 시간 앙사세 만치 디네스 몽니 사세 만치 걸르고 만등만 딜리오. We met in a training for Christian leaders. 크리스천 대den기리 프로님한테 퍼릉타이 파릴레 올르고 만나자 등만. As we talked, his story unfolded. 제블라 정어 퍼릉라이 등만 베스모 비탕니 지우 고랑프라 베베디 정니 시간하이 딘티 자네 자등만 긴타 자네 자등만. Sister, don't be shocked, but I was the leader of a gang. 비탕아 뭉치나 라등만 비나나오 너가 서머 낭는 낭아 앙어 먼세 소모 먼세 베베디 갱니 사세 만치만. Gunda, right? 그 가즈리 베베디 한잔이 양 사세 만치 서만 난. Daku, Gunda, 다쿠 that 군다 kind of 베베디 a 이렇게 person. 만치만. Of course, I was very shocked, but I just nodded my head and listened to his story. 오보세 앙어 서머 낭등만 비고 미치나네 크나나네 오블라버 앙어 시리의 디덤의 비탕봉나네 그 크나 송등만. Because he was so gentle, so very quiet, and a wonderful man it looked like. 눈에도 비탕고 개발의 사세 거릉 아르 서드럼 베베디 만치 누여. He said, even the police were looking for me. 에네키 폴리스 파라고 앙코 나게르바이먼 나네 비탕아 긴타데. They would get into gang fights. 아르 비스레 베베디 갱 Rival gangs. 불라이나이 프로하이 비에 바그라 그라만치먼. And nobody could defeat him. 아르 베만치고 아르 라우부 페제나 하야먼. He got a challenge from another gang leader. 아르 가우서르바디 가즈리 한자니 구분 한자니 자세 너희들 길이 정먼체 주진아의 허자등만 챌린지 허자등만 자이바이. One of us will die, but let us see who dies was the big challenge. One of us will die, but who is it going to be? Let us see. That was the big challenge. 먼세 만건 트이나이 탕나이니 먼세 주진아의 허나이자등만 아르. He was not afraid, he said. 올라보 트이나이 그거 기자기 자이바이 비탕아. But after some days, there was a deep restlessness in him. 나타에 마카세 산포네 오나오 비에 집 오나오 구쇼 만에 지라이나 이거여 베베데 오삼트이 베베데 자등만. He went into hiding. 아르비에 탁마바이노 홈바이.
And he locked himself up in that house, in that room, and he struggled and he says, if there is a God, I want to see him. बेयो बेबायदि गावखौ गुबुन गुबुन जायगा गुबुन गुबुन खथा न'फोराव बेयो दोनखोमाबायनो थाखोमाबायनो सेस्था खालामदों नाथाय बेयावबो बिथाङा निजोमै गोजोनै थानो हायाखै आरो बेयाव बिथाङा सानखांदों आरो बुंदों जुदि सोरबा सासे बेबायदि इसोर दंब्ला आंनो दिन्थिथोंसै No answer from anywhere. रावनिफ्रायबो जेरावनिफ्रायबो जेबो फिननाय मोनाखैमोन. He decided to commit suicide. आरो बेयो गावखौनो फोजोबस्रांनानै लानो सुइसाइड खालामनो थाखाय बेयो थांखि लाबाय थिरांथा खालामबाय. He thought of a few days, after a few days he said, I'm going to finish my life. आरो बिथाङा बेबायदि थिग खालामबाय जे आङो माखासे सानफोरनि उनाव गावनि जिउखौ फोजोबनानै लासिगोन. One evening he heard some beautiful singing from a nearby church. आरो बेयो बेबायदि अबस्थायाव थानाय समावनो खाथिनि मोनसे गिर्जानिफ्राय सानसेखालि बेलासि समाव बेयो मोनसे मोजां मिलौदो बेबायदि रोजाबनाय मेथाइखौ खोनानो मोनदोंमोन. That was so attractive, he decided to go up and visit the church. आरो बेयो ओरैबायदि बोगथाबदोंमोन बिथांनि गोसोखौ बे मेथाइया ओरैबायदि गोजोनग्लायनाय बोगथाबनो हानाय मेथाइमोन जे बिथाङा बे गिर्जासिम थांनानै एसे नायहैनो लुबैदोंमोन. And he said, Sister, that was a group from northeast visiting this church and singing those gospel songs. आरो बिथाङा खिन्थाथिदों बै रोजाबनाय हानजाया नोंथांमोननि सा सानजा भारतनिनो लाइमोन बेबायदि हानजानि मानसिफोरमोन जि मेथाइखौ आं खोनादोंमोन. He returned that night आरो बिथाङा बे ओइदिनखालि थांफिनबाय. He was still restless. आरो बेबायदिनो जिरायनाय गैया असान्थि. And he decided he was making up his mind to finish his life. आरो बिथाङा बेबायदि मोनसे साननायाव बियो फैदों जे गावनि जिउखौ बियो फोजोबनानै लानोसै. But as he dozed off to sleep, whether it was a dream or vision, he said he doesn't know. Suddenly the room became full of light. नाथाय जेब्ला बिथाङा बेबायदि मोनसे गिलिर गोसोखौ लानानै बेबायदि निरासा गोसोखौ लानानै बियो उन्दुदोंमोन बे समावहाय मिथिया बियो सिमां ना मोगथां नाथाय बिथां थानाय बे उन्दुनाय बेनि रुमा खथाया स्रांजों आबुं जादोंमोन सोरां जाफैदोंमन. He didn't see any figure. He didn't see any body, no human, no figure. रावखौबो जायनिबो बेबायदि महर मोखांथ' जेबो नुवाखै. But he just knew it was Jesus. नाथाय बियो नुदों जे जिसुखौ बियो नुदों. And then the light disappeared. आरो बे स्राङा बियो थाङासै गोमोरलाङासै. But the change he noticed in himself was this. He became so much at peace. He became very peaceful. बेबायदि जाथायखौ जेब्ला बियो नुदों बियो ओरैबायदि मोनसे गोजोननाय मोनदों बिनि गोसोआव. He knew Jesus was there. आरो बियो बेखौ मिथिगौमोन बियो बेयावहाय जिसुआनो दङमोन. The next day he went up to the church to meet the pastor. आरो अखानायै बियो बे गिर्जायाव थांनानै बियो पास्टरखौ बियो लोगो लाहैनो बियो हास्थायासै. He gave him a Bible. आरो पास्टरखौ लोगो लानायनिफ्राय बिनो बाइबेल हरनाय जायासै. And he said, read this for 1 week. Read this for 1 week and I will meet you. आरो बे पास्टरा बिथांखौ बुंहरबाय बाइबेल हरनानै नोङो बेखौ सप्तासे फराय आरो बिनि उनाव आं नोंथांखौ लोगो लागोन. And that's what he did for 1 week. He did not know whether he was eating or not. No, he just read and the words came alive and Jesus became real to him. आरो बियो बै समाव एखेबारे जानाय लोंनाय बेबायदि जेबो बेखौ नांजायालासिनो बियो फरायदों आरो बे समाव बियो जिसु ख्रिस्टखौ बियो गुबैयै गावनि जिबनाव मोनदांनो हादोंमोन. He knew Jesus had touched him. आरो बिथाङा मिथिगौमोन जे जिसुआ गावखौ दांदों. The pastor helped him. आरो बै समाव बै मण्डलीनि पास्टरा बेखौ सहाय खालामदोंमन. What a change came over his life. माबायदि बिथांनि जिबनाव सोलायनाय जा फैखो नायसाय. And to make a long story short, he ended up going to Bible school. आङो फुसुंनो थाखाय बेबायदि बुंनो हास्थायबाय जे बिथाङा उनाव
बेबायदि बांसिनै इसोरनि बायख'खौ सोलोंनो थाखाय मोनसे बाइबेल स्कुलाव बे थाङासै And he felt the call from God to serve in the most difficult place in UP. आरो बे ट्रेनिंआव थांनानै बिथाङा बेबायदि इसोरनिफ्राय मोनसे लेंनायखौ मोनबाय जे इउपि नि मोनसे एकदम जि जायगा एखे गोब्राब जायगा इसोरनि खामानि मावनो बे जायगायाव इसोरनि खामानि मावनो थाखाय बियो इसोरनिफ्राय लेंनाय मोनदों He said even the police are afraid to go to that area. आरो बिथाङा खिन्थादोंमोन जे जि जायगायाव बिथाङा इसोरनि खामानि मावनो लेंनाय मोनदों बे जायगायाव पुलिसफोराबो थांनो गियोमोननो But I go there every week to win these people for Christ. आरो बिथाङा बुंदों नाथाय आङो सप्ता खनफ्रोमबो बे जायगायाव थाङोमोन जाहाथे मानसिफोरखौ आङो जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै खिन्थानो आरो बिनि सोमोन्दै खिन्थानानै बिनियाव लाबोनो हायो Dinesh, the gang leader, believed in Jesus, who changed his life, and there was no stopping him to go higher and higher for the glory of God. जेब्ला बेबायदि सासे डाकु बेबायदि हानजानि सासे दैदेनगिरिया बेयो जिसु ख्रिस्टखौ मोननानै जिबना सोलायजानाय जाबाय बेखौ इसोरा ओरैबायदि दैदेनबाय बिनि जिबना इसोरनि गौरबनि थाखाय गोजौनिफ्राय गोजौसिनाव दावखोलांबाय थादोंमोन बिरखोलांबाय थादोंमन This evening, brothers and sisters, दिनै बे मोनाबिलियाव ख्रिस्टनियाव अनजाग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर how many of us want to reach higher with God's strength? जोंनि साबैसेया इसोरनि बोलोजों गोजौसिनाव बिरखोलांनो हास्थायो When we begin to believe in Jesus, that's the beginning. जेब्लासो जोङो जिसु ख्रिस्टनियाव फोथायगोन बे गोजौसिनाव बिरखोलांनायनि जागायजेननाया बेसो Christ has come to give you this life. आरो ख्रिस्टआ नोंथांनो बे गोदान जिबनखौ होनो थाखाय फैबाय He can set us free. आरो बे जोंखौ उदां खालामबाय उदांस्रि होबाय He makes us stand tall. आरो Stand tall. He makes us. जोंखौहाय बेबायदि थोंगोरै बेबायदि गसंनो हानाय बे दिनै खालामबाय He's ready to take us like eagle's wings higher and higher for many purposes. खुरुवा दाउफोरखौ जेरैबायदि खुरुवा दाउफोरा गोजौनिफ्राय गोजौ गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन थांखिजों बिरखोलाङो बायदि जोंखौबो इसोरा बे इसोरा दिनै जोंखौबो गोजौनिफ्राय गोजौ गुबुन गुबुन थांखि बिथांखिफोराव गोजौनिफ्राय गोजौसिनाव लांनो थाखाय बे हास्थायदों I plead with you, brothers and sisters, look at your lives and see if you believe him or not. दायो बे जिसु ख्रिस्टखौ नोंथाङा गुबैयै फोथायनायाव फैबाय फोथायबाय ना फोथायाखै नोंथाङा गाव गावनि गोसोआवनो बे सोंलुखौ लाबोदो गाव गावनि जिबनखौनो नोंथाङा नायदो Believing in Jesus is the most wonderful thing to happen. Our lives get changed and God leads us higher and higher. जोंनि जिबनाव मोनसे गेदेर सोलायनाय गोदान जिबन मोननानै गोजौनिफ्राय गोजौसिनाव इसोरनि बोलोजों जों दावखोलांनो बिरखोलांनो थाखायब्ला जिसु ख्रिस्टखौ फोथायनाया बेयो जोंनि थाखाय बेयो गाहाय आरो गिदिरसिन बाहागो May each one of us say yes to Jesus. दा बे मोनाबिलि समाव जों साफ्रोमबो जों बुंगोन ना औ प्रभु औ आं फोथायो आं नाजावो Amen. Amen. Thank you so much, ma'am, for the mighty word of God that you have brought in our midst this evening. May God bless you and your family. Thank you so much, ma'am. बे समावहाय जोंनि प्रग्रामा जोबनायथिं फैबाय नाथाय बिनि सिगां आंहा माखासे एसे मिथिहोनांगौ दंबावो मैया जाय बिमाफोर बे स्टेजावहाय गसंनानै मोसानो सोलोंफैदोंमोन अन्नानै बे बिमाफ्रा बे गिर्जा जोबनायनि उनाव दसे थालांनो थाखाय जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथाङा खावलायनो थिनदों अन्नानै दसे सम थालांदो गाबोननि प्रग्रामखौ आं एसे बुंथिबावनो गोसो जाबाय डिटेल्सैहाय गाबोन फुङाव जोंनि सार्भिसआ 8टानिफ्राय 10:30सिम जागोन सार्भिस लिडारा जाहैबाय मिसेस रश्मि बसुमतारी प्रेसिडेन्ट आमटेका एरिया उइमेन कमिटि बिथाङा
बे सार्भिसखौ लिड खालामगोन बिनि उनाव जोंनि मानगोनां Women Committee Secretary Ms. Liza Narzari बिथाङा Welcome and Introduction of Guests बे खामानिखौ मावगोन Announcement खौबो बिथाङानो खालामगोन 6 नम्बराव दङमोन Release of Diamond Jubilee Souvenir बियो दिनै जानानै थांखांबाय ओमफ्राय अफारिं जोङो लानाय जागोन आरो अफारिंनि समाव मेथाइ रोजाबगोन जाहैबाय मिस जासमुनि बसुमतारी भुरपार बेप्टिस्ट चार्च ओमफ्राय अफारटरि प्रेयार बेखौ लाबोगोन जाहैबाय मिसेस तरुलता बरगयारी फर्मार सेक्रेटारि वुमेन कमिटि बिथाङा बे अफारटरि प्रेयारखौ खालामफैगोन ओमफ्राय जोंहा मोनसे बिसेस प्रग्राम गाबोन दङ फेलिसिटेशन अफ फर्मार वर्कार्स अफ वुमेन कमिटि जोंहा बे प्रग्रामा गाबोन फुंनि समाव जागोन आगुआव मावलांनाय मानगोनां जोंनि जेसेबां दैदेनगिरि नोंथांमोन जायफोरनो जोङो लाइजामखौ हरनाय जाबाय बिथांमोना अननानै गाबोन फुंनि बे खुलुमनायनि समाव बे गिर्जा न'आव बयबो गोख्रैनो हाजिर जाफैनांगौ जायफ्रा फैनो हाया बिथांमोननि न'खरनि मानसिफ्राबो गोख्रैनो बेयाव हाजिर जाफैनांगोन आरो बे प्रग्रामखौ दैदेनगोन जाहैबाय जोंनि डायमन्ड जुबिलीनि मानगोनां कनभेनर मिसेस अन्जु बरगयारी बिथाङानो बे प्रग्रामखौ दैदेनगोन आरो फेलिसिटेशन खालामनाय समाव मान बावनाय समाव वर्शिप टीमा मोनसे मान बावनायनि मेथाइ रोजाबगोन आरो मेसेजखौ लाबोगोन जाहैबाय रेभारेन्ड A.K. बसुमतारी रिटायार्ड प्रिन्सिपाल सालम बाइबेल कलेज ओमफ्राय बेनेडिक्सनखौ लाबोगोन जाहैबाय मिसेस सुमित्रा नार्जारी एक्स एक्जिकिउटिभ मेम्बार वुमेन कमिटि अन्नानै जायफ्रा बेयाव बिबानाव होजानानै नाम मख'जाबाय नोंथांमोना गोसोआव ला आरो थाब थाब गाव गावनि खामानिखौहाय मावफैदो बे समाव जोंनि प्रग्रामा जोबनानै फैबाय आङो खावलायदों जोंनो बेनेडिक्सनजोंहाय जोंखौ बिदाय होनो थाखाय मिसेस मिरियन इसवारी फर्मार भाइस प्रेसिडेन्ट वुमेन कमिटि बिथाङा बेयाव फैनानै इसोरनि आरज खालामनानै जोंखौ बिदाय होफैगोन जों बे समाव जोबनायनि आरज खालायनि अन्नानै बयबो मगन मोखिबदो जों इसोरनिफ्राय बोर लानानै जों न'आव थांनो गोनां बिनि थाखाय जों इसोरनि सिगाङाव जों आरज खालायनि गोजौसिनथाराव थानाय अनख गोथां इसोर आफा नोंखौ आं हाजासे हामबाय आरो हामबाय होनो प्रभु नों महान इसोर आफा जोंनि बिनाय गाबनायफोरखौ नों गोबाव समनिफ्राय नों खोनासंबोबाय बे डायमन्ड जुबिलीनि थाखाय गोबां बिमाफोर बिफाफ्राबो मण्डली मोनफ्रोमबो प्रभु नोंखौ बाख्नायदों आरो बे डायमन्ड जुबिलीनि थाखाय बिदों आफा आरो बे दिन बोथोरफोरखौबो नोङो मोजां होबाय आरो बेखौ मावलांनो थाखायबो नोङो गोबां बोलो होबाय आफा गोबां मानसिफ्रा प्रभु दुखु खस्थनि गेजेरजोंब्लाबो मावफुंबाय आरो दा मोखाङाव जाफुंबाय आफा बिनि थाखाय नोंखौ आं हाजासे हामबाय आरो हामबाय होनो प्रभु आरो जि थांखि लानानै जाय बिथां आलासिफोरखौबो प्रभु गोबाव समनि गेजेरजों प्रभु हांख्रायदोंमोन थांखिना लादोंमोन आरो बिसोरो गासैबो मोजाङैनो सफैबाय आरो बे खामानिफोरखौबो प्रभु बिसोरो मावफुंगासिनो दङ आफा दिनैनिफ्राय लानानै प्रभु रबिबार मोनासिम बे खामानिखौ सोलिनो जों जेब्लायबो आसा थिनानै दं आफा आरो बोथोरफ्राबो प्रभु नोङो जोंनि लुबैनाय बायदि प्रभु नोङो होदों आरो गासै मानसिफोरखौबो प्रभु नोङो लाबोदों आफा बिनि थाखाय हामबाय होनो मानोना गोबां बिमाफोर बिफाफोर फिसाफोरजों समान बिसोरो गावसिनि न' बांफोरखौ गारनानै हरबो बाव नोंनि मुंफोरखौ गोसोखांनो थाखाय नोंखौ बाख्नायनो थाखाय जिउआव गोजोननायखौ लानो थाखाय बाव ज' जाफैदों आफा बिनि थाखाय नोंखौ हाजासे हामबाय होनो प्रभु आरो बेबायदि समफोरखौ जों मोननाय नङा साननानै गोबां बिमाफ्रा ज' न'फोरखौ नागारनानै फैदों आफा गोजान गोजान जायगानिफ्राय प्रभु फैदों दुखु खस्थ गारि घोड़ा गाखोनानैब्लाबो थाखा फैसा गारनानैब्लाबो फैदों आफा दा बे फैनाय खस्थ' खालामनानै फैनाय
बिनि फिथाइफोरखौ जों बिमाफ्रा बिफाफ्राबो थायफुं होनो हानायनिबो नोङो जोङो सहाय होदो आफा प्रभु आफा दानो बे गासै बिसयफोरखौ मावफुंनायजों लोगोसे प्रभु जों दानोबाव दोनथ'नोसै आरो जि बाखि सम दंबावो बेयावबो प्रभु नों जोंखौ मोजाङै दोनगोन आरो जाय व्यक्तिफ्रा प्रभु खस्थ' खालायनानै फैदों बिसोरबो प्रभु बेखौ जोबजासे थाफुंनानै प्रभु नोंनि रावफोरखौ लालांगोन होननानै फोथायो जाय बिथांमोन लिडारफ्रा प्रभु BBCA नि जोंनि दैदेनगिरिफ्राबो गोबां खस्थ' लानानै सहाय होदों बिमाफोरखौ आफा बिनि थाखायबो हामबाय आरो हामबाय होनो आफा बे मोनाबिलियाव जों दानो बे पेन्डेल सिंनिफ्राय जों गावबा गावनि न'आव थांनोसै गावबा गावनि बादारिफ्राव थाहैनोसै आफा सोरबाबा लायस'दों सोरबाबा थाफैदों आफा बिसोरखौबो नोङो मोजाङै दैदेनदो आरो मोजाङै न'सिम नोङो लांदो जेबो बहानि जानाय नङा सयथानि कल्पनाफोर दंब्लाबो आफा नों बेखौ गोजान दोनगोन होननानै फोथायो आफा आफा आं मा बिबावनो आंनि बिनायफ्रा प्रभु नोंनिसिम थांबाय होननानै आं फोथायो आरो जोंनि गोबां बिनायफोरखौ प्रभु नोङो खोनासंबाय आरो खोनासंफ्लायगोन होननानै फोथायनाय जाबाय आफा जिसुनि मुङाव आमेन हामबायसै गोजोनथोंसै बयनिसिमबो गोजोनथोंसै गोबाव खस्थ' खालामबाय नोंथांमोना बे समाव थांनो हासिगोन हामबायसै Good night everybody I hope it meant something. I don't know. This is a very short discipline. He was our student. He said, I don't know. But he said,